आरो दाना नाम खिथानाय लोगो लोगो बिथांमोना आंखौ फुरा हामला खालामबाय आरो एटाक खालामबाय माने बुनायनि सुरु खालामबाय आरो गारि गंब्रैनि उनाव बिसोर मा खालामदों ओमफ्राय आंखौ बलेर' थिखोनानै ओमफ्राय एबसु अफिसाव लांबावबाय एबसु अफिसाव लांनानै आरो बेयावबो एबसु अफिसाव दर फांथेनानै बिसोर बुहैबावदों आरो ओमफ्राय बोथ्रोदनानै लायनानै बुथारहैनाय जागोन होनना बिसोर आंखौ दम होदों आरो गाइस आरो लोगोफोर दा बिसोर बिथां गुन्दाफोरखौ दिनैहाय एफआइआर होनाय जाबाय अलरेडि दा आयेना मा राहा लायो बेखौ नेग्रोगोन आरो आयेनाबो जुदि बिथांमोनखौ जुदि खुनु माबा लायाबा आयेननि राहा लायाबा जोंबो मा जागोन माने बिनि राहाखौ जोंबो लानाय जागोन आरो सिदा खोथा बेयाव गिनायनि खुनु खोथा गैया थैनाय थांनायखौ जेबो साना। खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआनो जाबाय नोंथांमोनहा ससियेल मिडियाआव नुगासिनो दङ सासे इउटिउबारखौ आबसुनिफ्राय बुनाय आरो लामायावहाय बेंनानै लाखिनाय ओमफ्राय आबसु अफिसाव लाबोनानै बुफैनाय जोङो बे भिडिअखौ इउटिउबार बिथांनिफ्राय जोङो नुगासिनो दङ। दा बिनि गेजेरावनो दिनैहाय क'क्राझार जिल्ला आरो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खेंफोरथि होबाय बेनि बुनायनि जाहोना मा आरो बुमारदों ना बुमाराखै आरो मानि थाखाय बुदों बिनि गासै खेंफोरथिखौ दिनैहाय होनाय जाबाय। दा नैबे भिडिअखौनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैबाय थ' नोंथांमोनहा बिथांमोननि खेंफोरथि होनायखौ नायलांनो हायो। RBB कमेन्ट आरो बिथांनि जाय बे चेनेलखौ सालायो बिथांनि मुङानो जाबाय बुद्धिराम ब्रह्म आरो बे बिथाङा दिनै जोंहा बिथाङा इउटिउबार जानायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया नाथायबा दिनै बिथांनि चेनेलाव बिथाङा जे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जोंनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दिनै जि माने गाज्रि रावजों सोंखारिबाय आरो दिनै बिथाङा बुंनो राइट्स दं होननानै दिनै जोंहा बुंनायाव जा बेवहाय गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ बुंनो राइट्स गोबां बेबादिनो थायो नाथायबा दिनै जाय बाथ्राखौ जोङो गनायथाव नङा दा बिनि थाखाय दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा दङ जाय दिपेन बर'खौ डिलेट खालामनाय बा फोजोबस्रांनाय बे बाथ्राखौ लानानै दिनै जे माने RBB कमेन्ट जाय माने इउटिउबार बेखौ सालायो जाय माने बुद्धिराम ब्रह्म बिथांखौ जोंहा दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ। जाय बिथाङा गावखौनो जाहिर खालामनानै लादोंमोन सासे इउटिउबार मोजां आरो गाज्रिखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनो गोनां दङ होननानै नाथायबा दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनै जाय बर' हारियाव बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय दिनै जोनोम जानायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थैथां खामानि मावबोदों बर' हारिनि थाखाय बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय दा दिनै नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ डिलेट खालामनाय बा दिनै फोजोबस्रांनाय बे रावखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों गनायनानै लानो हायाखै। दिनै जाय बिथाङा बे बाथ्राफोरखौ बुंदों दा बेखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांखौ लानानै जोङो दिनै क्लियार खालामनांगौनि थाखाय दिनै बिथांखौ लानानै सावरायनांगौनि थाखाय जोङो दिनै थांखि लानानै दिनै बिथांनि जोङो न'आव थांनानै जोङो जि बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय जोङो थांनाय जादोंमोन नाथाय बिथांखौ लामा ससेनिफ्राय जोङो मोननानै दिनै जोङो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो सावरायनो थाखाय बेखौ थाब थियारि खालामनानै जोङो सावरायदों नाथाय दिनै बिथांमोनहा दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गोबां गाज्रि बाथ्रा बुंनाय जों दिनै नुनो मोनदों। दिनै बिथांखौ किडनेपिं खालामदों होनदों दिनै बिथांखौ गोबां माने बुग्लुं सुग्लुं खालामदों आघात खालामदों होननानै बुंदों गासिबो नाथायबा नैबे बाथ्राफ्रा नंखाय आरो जोङो बेखौ मालाबाबो जोङो गनायनानै लानो हाया। आरो दिनैहाय जाय इउटिउबारखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला बा जोङो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ लानानै जों सावरायनो लानाय समाव आरो दिनै बिथांखौ दिनै जोङो सावरायनानै मिथिबावबाय जे दिनै बिथाङा दिनै नैबे जोङो मिथिनाय बायदियै दिनैहाय नेपालपारा कुसुगाव नैबे साखाथियाव दिनै रायजो जागासिनो दङ होननानै जोङो मिथिदों
नाथायबा बिनि जोनोम गामि थिपकाय पलासगुरिनि होननानै जोङो मिथिदों। दिनै कुसुगावआव बियो रायजो जाफैनाया 2 बोसोरसो जाबाय होननानै जोङो खोनानो मोन्दों आरो बियो समाजजों खुनु लोब्बा गैया। दिनै हारसिङै बियो समाज गैयै बादि माने रायजो जागासिनो दङ आरो दिनै बिथाङा बै पर्बजरा ओनसोलाव 7 सा आइजोफोरखौ दिनै गाज्रि हाबा मावनानै बिथाङा दिनै बै ओनसोलनिफ्राय दिनै एरायनानै फैनानै आरो नैबेवहाय कुसुगाव नैथि जुलि खालामनानै दङ होननानै जोङो मिथिदों। दा बेनिखायनो दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु आरो दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै समाजनि बेरेखा मावनानै दिनै बे ओनसोलाव थाफैनाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'खौ जि गाज्रि रावजों सोंखारिदों। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै समाजनि बेरेखा खामानि मावग्रा कुनु मानसिखौ जोङो बै समनिफ्रायनो दिनै माने कुनु माने प्रश्रय होआखै बा जायगा होबोआखै। दुलाराय बर' फरायसा आफादा जे समनिफ्राय जोनोम जादों बर' हारियाव समाजाव गुलुं गुजुं खालामग्रा जाय मानसिफोर बेफोरखौ जोङो दिनै समाजाव गोग्गो समाज दानांगौनि थाखाय बायदि रोखोमै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुआ खामानि मावबाय थादों। दा दिनै बे हिसाबै जोङो जाय माने बुद्धिराम ब्रह्म बिथाङा दिनै समाजनि बेरेखा खामानि मावनानै दिनै बे ओनसोलाव दंफैयो आरो समाजनि मोजां खामानि मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि गाज्रि रावजों दिनै सोंखारिदों, गाज्रि गाज्रि बाथ्रा फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों। बेखौ दिनै जोङो जाय नंखाय बाखाय इउटुबार जाय BRB कमेन्टनि जाय सालायगिरि दिनै बुद्धिराम ब्रह्म बिथां बुंनाय बायदि रावखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। नाथाय बिथांमोनहाबो बुजिनो गोनां दङ आरो दिनै BPF दोलोनि जायनोखि दैदेनगिरि मोजां मोजां सामलायगिरि बिथांमोनहा दिनै बिथांखौ मानो जायगा होदों बिथांमोनखौ दिनै बिथांखौ सोंनो गोनां दङ। जाय बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि बाथ्रा बुंदों, फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों, बिनि सायाव दिनै BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिसार खालामनो गोनां दङ। फोजोबस्रांनायानो दिनै बेवहाय बिनि समाधान जानो हाया। नाथायबा दिनै जाय मानसिया बुद्धिराम ब्रह्मआ जि माने जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उमुक पार्टिखौ सापर्ट खालामबाय, नै बेनिफ्राय जानगाराव था खालामबोबाय। दा नैबे समावबो दिनै BPFनि जाय माने गोरों गोरों दैदेनगिरिफ्रा दिनैबो बिथांखौ दिनै सेफगार्ड होदों। दा दिनैहाय बेजों लोगोसे दिनै जाय मानसिफ्रा समाजजों थानानि पुलिस प्रसासना जुदि बे केसफोरखौ एक्सन लायाबा दिनै एबसुनि दैदेनगिरिफोर बा एबसुखौ गुन्दागिरि मुं सुनानै दिनै इयुनाव पुलिस प्रसासना बेखौ दिनै दायित्व लायाबा जोङो गावनो गाव एबसुखौ फोजोबस्रांनायनि बा दिनै माने जि माने गावनि दायखौ सहायनानै लानो हायैयाव दिनै एबसुखौ फोजोबस्रांनायनि बाथ्रा गाज्रि रावजों दिनै बुंदों आरो नोंथांमोनहा दिनै डिजिटेल बड' निउज बा बायदि सासे ब्रादार देरहासार इस्लारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला दिनै एबसुनि सायाव मोजां खेंफोरथि होदों, ओंथि गोनां बाथ्रा। बे ओंथि गोनां बाथ्राखौहाय बिनि गेजेरजों एबसुनि सायाव मा बुंनांगौ मा बुंनाङा बेखौ दिनै आङो गाव बुंनांगोन बेखौ आङो सानाखिसै। बिथां देरहासार इस्लारि बिथाङा मोजां ओंथि गोनां बाथ्रा बुंनानै दिनै रायजोनि सिगाङाव लानानै फैदों। आङो बिथांनि बुंनाय नोंथांमोननि प्रेस मिट होनायनि भिडिअ नायहै सोर साबेसेनि कमेन्टआ मोजां फैयो। नै बेफ्रावनो हमदांनो हायो जे नोंथांमोना बबे लामाजों आगान सुरदों आरो नोंथांमोननि आगान सुरनायखौ गोबां रायजो राजाफोरानो दिनै हामजानाय गैयि जानानै दङ। दा नै बिनिखायनो बै राजनिति दोलोखौ नागारनानैहाय राजनितियाव पार्सनेलि मानसि हिसाबै नोंथाङा था सोरखौ सापर्ट खालामो, नाथाय आफाद हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उमुक पार्टिखौ सापर्ट खालामबाय, नै बेनिफ्राय जानगाराव था। अब्लानो नोंथांमोननियाव ओरैबायदि माने मानसि फल' खालामगोन, ओरैबायदि फल' खालामगोन बरंस' आंनो सबसे सिगां नोंथांमोनखौ फल' खालामगोन आरो नोंथांमोननि खामानि आङो मावगोन। नाथाय राजनितियाव जुदि थानानै खामानि मावोब्ला नोंथांमोनजों रावबो थाबायफानाय नङा आरो बिथांमोनखौ जुदि खुनु माबा लायाबा आयेननि राहा लायाबा जोंबो मा जागोन माने बिनि राहाखौ जोंबो लानाय जागोन आरो सिदा खोथा। बेयाव गिनायनि खुनु खोथा गैया, थैनाय थांनायखौ जेबो साना। अब्ला बै अपोजिसन खावसेयानो मोजां मोनखाया, अब्ला मा जाहैगोन लास्ट सेसनाव मोननैजों दावहा जानायनि मोनसे सम्भाबनासो दङ।
जाय खामानिखौ मावगासिनो दङ बियो फिसा इस्यु नङा, बियो बहुत गिदिर इस्यु। बेनिखायनो आङो खावलायनोसो सानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ, नोंथांमोना गुबुन गुबुन अपसनखौ चुज खालामनो हागोन। नोंथांनि एगेन्स्टआव जेसेबांनाखि बाथ्रा बुङा मानो नोंथाङा बेखौ कनभेन्ट खालामनानै माबे पइन्टजोंहाय बबे एंगेलजों कनभेन्ट खालामोब्ला गावनि खालामनो हागोन नैबेखौ नोजोर लाखिनासो खामानिखौ मावनांगौ। जुदि बेबायदि एटाकनि अपसनजों थांबाय थायोब्ला सानसे समाव बिराद गिदिर मोनसे इस्यु जाहैनायनि सम्भाबना दं। आरो बेफोरबायदि जाथिनि गेजेराव इस्यु खालामोब्ला नोंथांमोना माहारियारि आफादनि जैगथा गैया होननानैसो आङो दिनैनि दिनाव बुंगोन। थ' रायजोफोर